खुलुमबाय रायजोफोर दिनै मोनाबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। गिबियावनो जायफोर बिथांमोना आंनि बे लेटेस्ट बड' क्रिएटर चेनेलाव गोदानै नायदों बिथांमोना फुंनि समाव आरो मोनाबिलिनि समाव लेटेस्ट खौरां एबा आपडेटखौ मोनबाय थानो थाखाय गिबियावनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। दानिया फैदो खौरांखौ खोनासंलांनि। गेजेर सानजायारि हादोर इजराइल, आमेरिका आरो इराननि गेजेराव दावहा सोमजिनायनि समावनो फारसेथिं सोमजिदों आसामाव गिख्रंथाव आलफानि गाग्लोबनाय जाथाय। मिथिनो मोन्दों तिनिसुकियानि जागुनाव सोमजिदों आलफा उदांनि गिख्रंथाव गाग्लोबनाय जाथाय। तिनिसुकियानि जागुननि 10 माइलनि आसाम पुलिस कमान्ड' बादायाव हरनि थांनाय 2 रिंगासो समाव थरबा ग्रेनेड बेरफ्रुहोना आलफाया गिख्रंथावै गाग्लोबो, जेराव आलफानि गिख्रंथाव बमाजों गाग्लोबनायाव 4 कमान्ड' जवाना जोखोम जाना खैफोद थासारियाव दं होनना मिथिनो मोन्दों। खौरां मोनबावनाय बादिब्ला रैखाथि केम्पआव आलफा उदांनि सोद्रोमाफोरा खमैबो 4 आरपिजि ग्रेनेड गारदोंमोन, जायनि जाहोनाव 2 न'आ बेरफ्रुनानै सिलिंखार जायो आरो गोबां खहा जायो। सुलुंनिफ्राय मिथिनो मोनबावनाय जादोंदि बे गाग्लोबनायनि आन्दोआव आलफा इन्डिपेन्डेन्टनि सा 7 सोद्रोमानि हानजा दं होननानै सन्देह खालामनाय जादों। बे जाथायाव खमैबो 4 कमान्ड'फोरा गोब्राबै जोखोम जायो आरो गोबांथार खहा जायो। बिथांमोनखौ फाहामथायनि थाखाय दासान्दि खाथिनि देहा फाहामसालिसिम लानानै थांनाय जायो, जेराव बिथांमोनखौ दासान्दि फाहामथायगासिनो दं। रैखाथि हान्जाफोरा जाथाय जानाय ओनसोलाव गोख्रोङै नायबिजिरनाय आरो संदाननायखौ जागायदों, मानोना दासिमबो जाथायनि बागै गुवारै मिथिनो मोननाय जायाखै। बोसोरफ्रोमबो गाजा गोमजायै फालिनाय बायदिनो बे बारनि जानो गोनां बावखुंग्रि फेस्टिभेल थामहिनबा बावखुंग्रि फोरबोनि अक्ट'खौ फोसावबाय। फैगौ 12, 13 आरो 14 एप्रिलाव जागोन एबा खुंजागोन बावखुंग्रि फोरबोआ। मख'जाथावदि गुबुन गुबुन बोसोरफोराव खुंबोबाय थानाय बायदिनो देग्लायबो गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबोखौ बरायनायजों लोगोसे बावखुंग्रि हाजो गाखोनाय फोरबोआ सफैलायबाय। फैगौ एप्रिल दाननि 12, 13 आरो 14 अक्ट' खालाराव बावखुंग्रि फोरबोखौ सानथामनि जोबोद मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनो थाखाय साखाफारा जाबाय होनना फोरमायो बावखुंग्रि फोरबो खुंफुं आफादनि मासिगिरि बावखुंग्रि बिटिसि बियाबनि एमसिएलए दनेश्वर गयारी बिथाङा। बेनि गेजेरावनो क'क्राझार सहरनि साखाथि हरिनागुरियाव थानाय बावखुंग्रि हाजोनि नामदानियाव गुबुन गुबुन हाबाफारिफोर, खारनाय बादायलायनाय, खमलायनाय बायदिखौ खुंफुंनाय जागोन होननानै गुवारै मिथिहोदों एबा फोरमायथिदों एमसिएलए दनेश्वर गयारीआ। गेजेर सानजायाव थांनाय दानसेनिफ्रायनो दावहाया सोलिगासिनो दं। इराना इजराइल आरो आमेरिकानि हेंथायै हारसिंनो दावहा नांगासिनो दं, जाय इउएस आरो इजराइलआ इरानखौ जयै गाग्लोबदों। बे दावहानि जाहोनाव गासै बुहुमानो गाज्रियै गोहोम गोग्लैनो गोनां जादों, जेराव इरान हादोरनि क्रुड थाव गेसनि फालांगियारि लामा हरमुज स्ट्रेटखौ बन्द खालामनायनि जाहोनाव गोबां मुलुगनि हादोरा खैफोदाव गोग्लैदों। नाथाय बे दावहानि समावबो इराना भारत हादोराव थाव रोगाग्रा माखासे जाहाजफोरखौ एबा माखासे लांलाय लाबोलाय खालामग्रा जाहाजफोरखौ बे लामाजों थांलाय फैलायनो खाबु एबा गनायथि होदों। इराना भारतनि अनगायै गुबुन हादोरफ्राव थाव रोगाग्रा जायखिजाया जाहाजखौ हरमुज दै लामाजों थांलाय फैलाय खालामनो होआखै। इजराइल आरो आमेरिकाखौ हेफाजाब होग्रा गोबां हादोरफ्रा इराननि गोख्रों नोजोरखौ लानानै दुखु मोनदों। बे जेथोगोनां थासारिखौ नोजोर होनानै आमेरिकाया फिन इरानखौ गोख्रों सांग्रांथि होदों। डनाल्ड ट्राम्पआ इरानखौ फिन खेबसेबाव हुमखि होनानै बुङो दि इराना 48 घन्टानि गेजेरावनो हरमुज स्ट्रेटखौ खुलिनो नांगोन होनना, नङाब्ला इराना खैफोद गोनां फिनजाथायनि थाखाय साखाफारा जानांगोन। आमेरिकानि हादोरगिरि डनाल्ड ट्राम्पआ इराननि गासैबो प्लानफोरखौ फोजोबस्रांगोन जुदि इराना हरमुज स्ट्रेटखौ एबा दै लामाखौ बेखेवाब्ला फोजोबस्रांगोन होननानै हुमखि होदों। रैखाथि हान्जाया नसुंसेनि रायजो मणिपुरनिफ्राय गोबां बिबांनि आयेन बेरेखा हाथियारफोर जब्द खालामनो हानायाव जाफुंसार जादों। रैखाथि हान्जाफ्रा सोनाब इम्फल, सानजा इम्फल आरो तौबा जिल्लानि गुबुन गुबुन जायगाफोराव अपारेशन खालामदोंमोन आरो गोबां बिबांनि आयेन बेरेखा हाथियारफोरखौ जब्द खालामनो हानायाव जाफुंसार जानो हादों। रिपर्टआव फोरमायथिनाय बायदिब्ला अपारेशननि समाव पुलिसा 12 सिंगल बेरेल गान, 12 गेस एक्शन गान, 5 सिंगल बेरेल बल एक्शन गान मेगजिनजों लोगोसे 1 CMG कार्बाइन, 3 मेगजिन लड, 16 पिस्तल, 9 mm आरो लोगोसे 16 पिस्तल, 4 मर्टार आरो 3 हादोरजों बानायनाय पिस्तलजों लोगोसेनो मेगजिनखौ बोखांनो हायो। बेजों लोगोसे रैखाथि हान्जाफोरा 2 बमा इनचास LMGनि 2 मेगजिन, 1 स्नेपार रोखोमनि राइफल, 1 MK303 राइफल आरो आखाइजों बानायनाय ग्रेनेड आरो गोबां बिबांनि गोथां गुलि बारुदजों लोगोसे
गोबां गुबुन गुबुन अजद गोनां मुवाफोरखौ बोखांनो हादों होनना रिपर्टआव फोरमायदों। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बिटिसि हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बिटिसि हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं।
मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव।